आंथ' जोबोद गोजोननाय मोनदों मानोबा जोङो ककिला सेन्टाराव दिनै इउपिपिएल दोलोनि जानानै जोङो बिसायख'थि फोसावदिं मोनसे जों हानजा सुरदोंमोन बाव गासैबो मानसिफ्रा गोजोन आरो खुसियै जोंखौ बरायना लानाय नुनो मोनदों आरो जोङो माने गोजोननाय मोनदों जे बर'नि सासेल' गिबि खेबनि बिजाथि हिसाबै आंखौ सायख'नायखाय आरो दिनै गहपुरनि गासैबो रायजो राजाफ्रा बिटिआरआव हाबखांनायनि उनाव गिबि खेबनि थाखाय बर'नो भट होजेननो मोनसिगोन आरो बेबो थांनाय बाराव जिहेतुके जोंना गहपुरनि थागिबि केन्डिडेट नङामोन बिजाथिया किन्तु गहपुरावनो जोनोम जानाय गहपुरनि थागिबि हिसाबै दिनै गिबि खेबनि थाखाय भट होनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो मोननायनि थाखाय गहपुरनि रायजो राजाया रंजानायजों रंजाखांदों आरो जोबोद खुसि मोनदों आरो जों आसा खालामो बर' जाथिनि थामोनथा आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सान्थौ आरो सानस्रिजों जों दिनै बिटिआरआव हाबनो हादों आरो बिनिखायनो बे गोजोन खुसि आरो इयुनाव जों बे बिटिआरखौ दाफुंनायाव 125 बिल एमेन्डमेन्टनि सार्थआव आरो लोगोसे जोंनि गहपुरखौ आबुङै मोनसे दाफुंनायनि सार्थआव जोङो गासैबो गहपुरनि रायजो राजा बर' रायजोफ्रा इउपिपिएल दोलोनोनो भट होनो थाखाय थियारि जाना दङ जों फैबाय थानाय बिसायख'थियाव गहपुरनि गासैबो बर'नि भटखौ मोननायजों अनगायैबो जोङो गुबुन हारिनि भटखौबो जिहेतुके बाव राष्ट्रीय राजनितिक दोलोआ मोननैबो गावजों गाव नारा नाथा जादों बे नारा नाथा जानायनि गेजेराव मोननैनि सायावबो आसा खालामाखै मात्र जोंनि रिजिनेल पलिटिकेल पार्टि हिसाबै इउपिपिएल दोलोखौनो गुबुन हारियाबो भट होनो थाखाय थियारि जानानै दङ